हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेयो जाहैबाय नट्स होनाय नोंथांमोना नुनाय बायदि सिगांनिफ्रायनो जायफोरा रेगुलार नायगासिनो दं नोंथांमोना नुगासिनो दङ दा बेयाव मोनथाम पिडिएफ फाइल लाबोनाय जादों आरो बे मोनथामबो पिडिएफ फाइलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव मोननाय जागोन अदेबानि मोनफ्रोम नट्सनि पिडिएफ फाइलनि लिंकखौ डिसक्रिपसनावनो मोनखायो फार्स्टआवनो थायो बेयो नोंथांमोना चेक खालाम डिसक्रिपसनखौ बेनिफ्राय दङ बाहाय दं फार्स्टआव सोंनाया जाहैबाय ग्रीक सान्थौगिरि एरिस्टटलनि बादिब्ला फावथिनायाव माने ड्रामायाव मानिनांगौ मोनथाम माखासे गोरोबथाफोर दङ दा बे गोरोबथाफोरा मा मा आरो बे गोरोबथाफोरनि सोमोन्दै बेखेवनानै गुवारै लिरथिनाय दङ दा बे मोनसे माने फावथिनानि सायाव एरिस्टटला होनाय मोनथाम गुदि मुवाफ्रा मा मा बेबायदिबो सोंनो हागौ जेरै समा गोरोबनांगोन इउनिटि अफ टाइम इउनिटि अफ एक्सन इउनिटि अफ प्लेस बे मोनथामखौ जिहेतु बुंदों दा बे मोनथामखौबो गोरोबनायखौ बेखेवथि होनायनि गेजेरजों फारि फारियै बेखेवनानै होनाय दं नोंथांमोनहा बेखौ मोनगोन बे मोनसे बेनिफ्राय नैथियाव जाहैबाय नोंथांमोना नुदों बे सलन्थाइमा आरो खन्थाइमा सलन्थाइमा आरो खन्थाइमा माखौ बुङो आरो सलन्थाइमा आरो खन्थाइमानि गेजेराव थानाय फारागा मा बेनि सायाव गुवारै मा बेखेवनानै होनो थिननाय दा बेबो मोनसे जिहेतु 10 बा 15 मार्क्सनि जानो हागौ बे जोबोद गोलाव बेखायनो बेखेवनानै होदों सलन्थाइमाया मा आरो खन्थाइमाया मा आरो लास्टआव बेनि मा फारागथिखौ आरोबाव थख' गोसोआव लानो हानाय बायदियै मोनफा मोनफा बेखौ फारागथिखौ टेबोलनि गेजेरजों बानायनानै होनाय जादों दा बे मोनसे नोंथांमोननि थाखाय जोबोद सुबिदा दा बे सलन्थाइमा आरो खन्थाइमा बे मोननैनि फारागनि सायाव बिजिरनाय बेनिफ्राय जाहैबाय मोनसेया मा नैबाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना खिन्थिगासे थुनफावथाय वान एक्ट प्ले खिन्थिगासे थुनफावथाय एबा वान एक्ट प्ले दिन्थिगासे थुनफावथायबो बुंनाय जायो बेखौ जिहेतु दा बे वान एक्ट प्लेया माखौ बुङो बे फावथायाव माबायदि आखुथाय थानांगौ बेनि केरेक्टारिस्टिक्सफोरा मा मा फांसनफोरा मा मा बेनि सायाव बिजिरनाय लिट बेबायदि जुदि फैयोब्ला नोंथांमोननि थाखाय नैबे मोनसे कुइसन बेखौबो नायनो हागोन गुवारै बेखौबो बेखेवनानै होनाय जादों बियो माने जेबो थालाङा जासे आरो बेखौ बिदिन्थिजों लोगोसे बर'नि मा मा खिन्थिगासे फावथाय दङ माब्ला ओंखारजेना सोर सोरनि दङ बेखौ बाव मख'फानाय दङ दा बेफोर गासैखौबो नोंथांमोना बेखौ मोनगोन मोनथामबो पिडिएफनि डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेखौ बुंखाबाय आरो गुबुन गुबुन सिगाङावनो आपल'ड खालामखानाय ड्रामानि सोमोन्दै गोबां भिडिअ थांखांबाय बेखौ नोंथांमोना चेक खालामनानै नाय प्लेलिस्टआव हाबनानै नाय बड' मेजरनि प्लेलिस्ट बेयाव सोफानानै दोननाय जादों आरो बड'निनो नट्स हिसाबै जायखिजाया सेमिस्टार एबा जायखिजाया मोनसे खोन्दोआवनो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन बबेबा मोनसे पेपाराव गोरोबनाय मोनोबा ला गोरोबाखैबा उनाव गोरोबखागोन दा बे एसेनोसै उननि भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थादो गोजोन्थों।